हेलो फ्रेंड्स फरायबाय माय बड' टेक्स चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन जे आसाम पुलिस रिक्रुटमेन्टनि थाखाय मोनसे नटिस एबा एलार्ट नोंथांमोननो मोनसे आपडेट खालामनानै होबावबाय बेखौ मोनदों SLBRP अफिशियेल साइटनि सिङावनो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो नायनोबो हागोन जेराव नोंथांमोनहा पेटनि प्रिपारेसन खालामगासिनो दङ आरो जा नोंथांमोना पेट जोबखांनानै एबा पेटआव सर्ट लिस्ट जायोब्ला नोंथांमोनहा रिटेन टेस्ट लिरगोन रिटेन टेस्टआव नोंथांमोना आरोबाव मेरिटआव गाखोयोब्ला जेराव नोंथांमोना भाइभा होनो गोनां थिग बेफोरबायदिनो नोंथांमोननि माखासे इन्टारभिउनि थाखायनो एबा नोंथांमोननि रिटेननि थाखायनो बियो नटिस फोसावनाय मोनसे भिडिअ लोगोफोर दायो बेखौ आपडेट होनानै होदों जेरैहाय नोंथांमोनहा रिक्रुटमेन्ट 2 पोस्ट अफ इन्सपेक्टरनि थाखाय 2 पोस्ट बा 60 जन साब इन्सपेक्टर आरो 70 जन एबा 70 जन हेड कनस्टेबल बा 200 जन पोस्ट अफ माने कनस्टेबल आन्डार PIF बेफोरबायदि जों गोबां भेरियास पस्टनि दायो एप्लाइ थांखांबाय नालाय नोंथांमोननि थाखाय नटिस होदों इन्टारभिउ एबा रिटेन टेस्टनि थाखाय नोंथांमोननि कन्टेन्ट्सआ बिनि सिङाव जागोन जेरैहाय एबा सिलेबासआ जेरैहाय एलिमेन्टारि एरिथमेटिक्स जेनेरेल इंलिश आसाम हिस्ट्रि जिअग्राफि पलिटि एन्ड इकनमिक्स बेनिफ्राय जेनेरेल एवारनेस जेनेरेल नलेज एन्ड कारेन्ट एफेयार्स बेफोरनि सिङाव कन्टेन्ट्सखौ नोंथांमोनहा पिकआप खालामनानै स्टाडि खालामनांगोन होननानै बिथांमोनहा बे नटिसखौ फोसावखाबाय मानोना नोंथांमोननि थाखाय जानो हागौ थाबैनो नोंथांमोननि पेट बेनि इन्टारभिउआ जागोन आरो लोगोसे नोंथांमोननि रिटेनाबो थाबैनो जागोन नोंथांमोना बेखौ आसा खालामनो हायो आरो प्रिपारेसनखौ नोंथांमोना गोख्रोंसिन खालामनो हायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आंबो भिडिअ खालामनानै फोसावनाय जाबाय आरो नोंथांमोना जाहाथे बयबो प्रिपारेसनखौ मोजाङैनो खालामो आरो लोगोसे नोंथांमोननो फोरमायबावो नोंथांमोनहा जि रिटेन टेस्टआव सर्ट लिस्ट जागोन एबा नोंथांमोना मेरिटआव गाखोगोन बिनि उनाव नोंथांमोना जेरैहाय भाइभा दङना बे भाइभाखौबो नोंथांमोनहा 5 मा होनना बुंदों बेवहाय 7 जन सेलेक्ट खालामगोन आरोना जेरैहाय साबा ग्रुप खालामनानै नोंथांमोनहा बे भाइभाखौ होनांगोन आरो साबानि गेजेराव सासेल' नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामनाय जागोन आरोना अब्ला नोंथांमोनहा स्टाडि खालामनानै थानो हागोन भाइभानि थाखायबो जे जोङो भाइभाया माबायदि जायो माबायदि कुइसन खालामो एबा माबायदि कनभारसेसन जायो नोंथांमोना बेखौ जाहाथे अलरेडि प्रिपारेसनाव थायो बेनि थाखायनो बे नटिसखौ बिथांमोना एडभान्स नोंथांमोननो फोसावनानै होनाय जादों आरो अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनानै मोनबाय आरो एलार्ट जानानै थानो हासिगोन जे नोंथांमोनहा बेनि हेल्पआव बेनिखायनो नोंथांमोना हाजासे शेयार खालाम सोरबा लोगोखौ नोंथाङा हेफाजाब होनो हानाय बादि आरो लोगोसे आंनिफ्राय फिसा रिकुवेस्ट नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम हाजासे जे आसाम पुलिसनि मोनसे सिलेबास कन्टेन्ट बे कन्टेन्टनि सायाव नोंथांमोननो भिडिअ बेजों लोगोसे सरजाबफाबाय एडिआरि आसाम एबा डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट बेनि आन्दाराव जोङो मा सिलेबास पिकआप खालामनांगोन एबा मा सिलेबासखौ जों कभार खालामनांगोन बेनि सायाव आं नोंथांमोननो जा गाइडबुकनिफ्रायनो लानानै नोंथांमोननो बे सिलेबासखौ आं होनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों दायो नोंथांमोनहा बेहाय नुनो मोनदों 2022आव जेरैहाय एडिआरिनि आन्दाराव एबा डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जाम होनो मोन्दोंमोन एबा बेबायदि मोनसे जब ओंखारदोंमोन थिग बेनिनो कन्टेन्ट्सखौ देग्लायबो नोंथांमोना पिकआप खालामोबानो बेनो सोलिगोन मानो होनोबा बे एखे मोनसे एग्जाम दायो नोंथांमोना बेनि कन्टेन्ट्सफोरखौ नाय एबा बेनि सिलेबासा जाहैबाय इंलिश जेरैहाय जोङो बेनि सिलेबासा इंलिश मोनगोन इंलिशनिफ्राय नोंथांमोना एप्टिटिउड एबा एरिथमेटिकबो होननानै बुंगोन बेखौ ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोनहा मा मोनबावगोन जेनेरेल नलेज मोनगोन जेनेरेल नलेजनिफ्राय आरोबाव जोङो मा मोननो हायो गाहायथाराव जोङो इनभाइरनमेन्टखौबो एसे कभार खालामनांगोन बेफोर दायो जोङो इंलिशनि सिङाव जों मा कन्टेन्ट्स थायो नोंथाङा बेखौ फल' खालामनानै एबा स्टाडि खालामनानै थायोब्लानो जाबाय नोंथाङा साइनोनिम्स ओमफ्राय एन्ट'निम्स प्रिप'जिसन एक्टिभ एन्ड पेसिभ भइस बेनिफ्राय स्पेलिं टेस्ट स्पटिं एरर्स सेन्टेन्स एरेन्जमेन्ट एबा रिएरेन्जमेन्ट बेनिफ्राय ट्रेन्सफर्मेसन अफ सेन्टेन्सेस बेनिफ्राय मा होनना बुंदों बेबो ट्रेन्सफर्मेसन माल्टिपल चइस कुइसन आरोना बेनिफ्राय इडियम्स एन्ड फ्रेज सेन्टेन्स इमप्रुभमेन्ट जइनिं सेन्टेन्स एरर कारेक्सन बेफोरखौ जोङो कभार खालामनांगोन साबस्टिटिउसन्स बेफोरखौ पेराजाम्बार्स एबा पेरा कमप्लिसन
बेनिफ्राय एरिथमेटिकआ जाहैबाय नोंथाङा जि क्लास 10 9 10 नोंथांमोना 8 निफ्राय लानानै अप टु 10 सिम बेफोरबायदि माखासे एरिथमेटिकखौ नोंथांमोना कभार खालामोब्लानो बेवहाय नोंथांमोनहा क्रेक खालामनो हानाय जागोन बे एग्जामखौ जेरैहाय नोंथाङा टाइम एन्ड डिस्टेन्स नुदों सम आरो जानथाय जेरै प्रब्लेम्स अफ ट्रेन एलसिएम एसिएफ टाइम एन्ड वर्क रेशियो एन्ड प्रपर्शन बट्स एन्ड स्ट्रिम्स प्रफिट एन्ड लस कम्पाउन्ड इन्टारेस्ट बिनिफ्राय प्रब्लेम अन एज बेनिफ्राय भलिउम एन्ड सार्फेस बेयो मेनसुरेसनखौ रोङोब्लानो बेखौ हागोन बेनिफ्राय सिम्पल इन्टारेस्ट एरियास एभारेज पाइप एन्ड सिस्टार्न्स बिदिनो सार्ट एन्ड इंडिक्स मा होनना बुंदों एलिगेशंस पार्सेन्टेज सिम्पल इकुवेशन अर एन्ड आउट बेफोरबायदि नोंथांमोना मेथ्सनि बेलायाव जा क्लास 10 नि मेथ्स बेखौ नोंथांमोना कभार खालामब्लानो जागोन आरोखि बेनिफ्राय दानिया जेनेरेल नलेज हिसाबै नोंथाङा नायदो जेनेरेल नलेजआ इनभेन्सन गेम्स स्पर्ट्स बेसिक कम्पिउटार केमिस्ट्रि फिजिक्स जुल'जि बटनी हिस्ट्री बेनिफ्राय फेमास डेज एन्ड डेट्स बेफोरबायदि नोंथाङा कभार खालामदो प्लास बेजों लोगोसे जोङो मा खालामदो इनभाइरनमेन्टखौ नोंथाङा कभार खालामदो बेनिफ्राय जोङो दंबावो रिजनिं हिसाबै आरो कारेन्ट एफेयार्स हिसाबै कारेन्ट एफेयार्सआ नोंथाङा नेशनेल एन्ड इन्टारनेशनेल अर्गेनाइजेसननि सायाव एब्रिभिएशन्स बेनिफ्राय जेनेरेल जिके बेनिफ्राय जेनेरेल साइन्स बाजेट्स 2022 जेनेबा जोंनिया 2023 नि थाखाय प्रिपारेसन खालामदो एवार्ड्स बेफोरखौ नोंथांमोना कभार खालामदो बेनिफ्राय रिजनिं हिसाबै जोङो मा होनो पाजल बेनिफ्राय पाराबल रिजनिं क्यूज एन्ड डाइस कडिं डिकडिं एल्फाबेट सिरिज बेनिफ्राय वर्ड फर्मेशन्स बेनिफ्राय रिलेसन कनसेप्ट लजिकेल सिक्वेन्स एबा लजिकेल रिजनिं बेफोरबायदि थागोन आरोना कनक्लुजन स्टेटमेन्ट बेफोर बेनिफ्राय जोङो फैदो थार्ड ग्रेडआ जोब्बाय बेनिफ्राय फर्थ ग्रेडनि थाखाय जों मा कभार खालामनो बेनि सायाव जोङो नायदो बेबो इंलिश मेथ्स जेनेरेल मेथ्स बेनिफ्राय जोङो रिजनिं जेनेरेल नलेज एबा कारेन्ट एफेयार्स जों बेखौ कभार खालामगोन इंलिसाव जोङो बेनो जाहैबाय एग्रिमेन्ट्स अफ भार्ब्स विथ द साबजेक्ट बेयो जाबाय फर्थ ग्रेडनि थाखाय लोगोफोर फर्थ ग्रेडनि थाखाय अब्ला बेनि कभार खालामनाया नोंथांमोना एसे खमब्लाबो जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना नायदो एग्रिमेन्ट अफ द भार्ब्स विथ द साबजेक्ट इडियम्स एन्ड फ्रेज सेन्टेन्स रिएरेन्जमेन्ट बेनिफ्राय सेन्टेन्स कारेक्सन क्लज टेस्ट फिल इन द ब्लेंक्स पेराजाम्बल्स माने वर्ड फर्मेशन्स मिसिं भार्ब्स एरर स्पटिं बेनिफ्राय फ्रेज रिप्लेसमेन्ट बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव नायदो एप्टिट्युड मेथामेटिक्स हिसाबै सिगाङाव जों जा मोन्दोंमोन नोंथांमोना क्लास 10 निखौ कभार खालामबानो बावबो जाजोबगोन गासैबो दायो नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय एसेब्लाबो कन्टेन्ट्सआ खम बेखौ कन्टेन्ट्सखौ कभार खालामब्लानो जागोन टाइम एन्ड डिस्टेन्स भलिउम एन्ड सार्फेस एरिया प्रब्लेम अन ट्रेन्स एलसिएम एसिएफ बेफोर गासिबो एखेयानो फ्राय बेवहाय मेनसुरेसनल' बेवहाय प्लास गैदेरा बेनिफ्राय रिजनिं हिसाबै कडिं डिकडिं ब्लाड रिलेसन मिरर इमेज नाम्बार रेंकिं क्लक एन्ड केलेन्डार नन भार्बेल सिरिज बेनिफ्राय नाम्बार सिरिज स्टेटमेन्ट एन्ड कनक्लुजन एल्फाबेट सिरिजआनो बेवहाय मोननै दिन्थिदों डिसिसन मेकिं किप एन्ड डाइस इम्पेडेड फिगार्स बे इम्पेडेड फिगार्सआबो फैखायो बेनिफ्राय जेनेरेल नलेज हिसाबै नोंथांमोना नायदो जेनेरेल नलेजआथ' ग्रेड 3 बाबो ग्रेड 4 बाबो एखेयानो जागोन जोङो जेसेबां कभार खालामनो हायो बे नोंथांमोननि थाखाय मोजाङानो बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों जेनेरेल पलिटि इनक्लुडिं इन्डियान कनस्टिटिउसन नेशनेल एन्ड इन्टारनेशनेल एफेयार्स कारेन्ट जिके स्टेट एन्ड केपिटेल्स फेमास पार्सनेलिटि इकनमिक्स केन बेनिफ्राय कारेन्ट इभेन्ट्स आर्ट एन्ड कालचार कान्ट्रिज एन्ड कारेन्सिस स्पर्ट्स एन्ड गेम्स कान्ट्रिज एन्ड केपिटेल्स बेफोरखौ जों कभार खालामनांगोन लोगोफोर बेनिफ्राय गैला बेयो जाहैबाय फर्थ ग्रेडनि थाखाय अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा निस्सय बेखौ जायफोर गोदान जबनि थाखाय प्रिपारेसन खालामग्रा एबा गोदान जब नागिरग्रा नोंथांमोननि थाखाय बेयो हेल्पफुल जागोन नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो हाजासे शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं